खुलुमका जतननो खना 4 तारिख कक्ति साल जिनी बुवाग्रा श्री श्री प्रदीप विक्रम किशोर मानिक्य देवबर्मानी हासेमा साल ओ सालो जों जत आमसायो स्पोर्ट्स डे यूथ अफेयर्स डिपार्टमेंट इंगल जों गोरों गोरों जागायाव थोंमुं बादायलायनायनि पान्दा नारजागनाय तै अ पान्दानि बिसिंतै जों ड्रग्स अवेयरनेस अमनि बाहायबो जों कक साजागनाय अबनो जों नाहारमानि खोनानि पान्दाव जिनि सिक्लारावनो ड्रग्सनि फियगै थोंमुंनि हापाराव ससायतोगोनान बागै आं खरकसा थोंमुं एबा सिक्ला नायखनाय बेदेगनि खरकसा आदमगै खोना अ पान्दानो लवाजि जागनाय जतन हामबाय।